खन्थाइनि मुं सोलोंथाइनि गोहो। बे खन्थाइखौ लिरदों बिथां बुद्धिराम बसुमतारी, कार्बि आंलंनिफ्राय। फै जों खोनासंदोनि। सोलोंथाइनि गोहो। सोलोंथाइनि गोहोखौ हाया रावबो नेवसिनो, सोलोंथाइनि गोहोजों हाया रावबो जुजिनो। सोलोंथाइयानो नुहोयो मेगन सुबुं माहारिनि, सोलोंथाइयानो होयो जौगानाय जोंनि थाखाय। फै जों बयबो फोलावनि फेहेरनि बर' थुनलाइ, फै जों बर' थुनलाइखौ मुलुगावनो गोसारहोनि। बर' हारिनि गुबै सोलोंथाइया जादों बर' थुनलाइ। बर' हारिखौ फोथांना लाखिनायाव बर' थुनलाइया गोनांथार। जाय सुबुंनाव सोलोंथाइ गैया बे जेब्लायबो खाना, मानोना सोलोंथाइ गैयाबा संसारानो खाना। मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनो नांगौ सोलोंथाइ। आबादारि जानो नांगौ सोलोंथाइ, लामा हान्थिनोबो नांगौ सोलोंथाइ, न'खर दानो नांगौ सोलोंथाइ, फालांगि जानो नांगौ सोलोंथाइ, दैदेनगिरि जानो नांगौ सोलोंथाइ। बेनिखायनो बुंदों सोलोंथाइनि गोहोआ सानफ्रोमबोनि गोनांथार, नागार हाथारै। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।